अरां दखर एबसुआ खुंगा ब्रैथि बड'लेण्ड मुंख्लं ट्रफी जोलुर बादायलायनाय खुंफुंनो साखाफारा। अरां दखर दुलाराय बर' फरायसा आफादा ब्रैथि बड'लेण्ड मुंख्लं ट्रफी जोलुर बादायलायनायखौ खुंफुंनो साखाफारा। अरां दखर दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा ब्रैथि बड'लेण्ड मुंख्लं ट्रफी जोलुर बादायलायनाया खाथिनिफ्राय खाथिसिन सफैबाय। ब्रैथि बड'लेण्ड मुंख्लं ट्रफी जोलुर बादायलायनायखौ अरां दखर दुलाराय बर' फरायसा आफादा फैगौ 14 सेप्तेम्बरनिफ्राय 22 सेप्तेम्बरनि गेजेराव खुंफुंगोन आरो बे जोलुर बादायलायनायनि गिबि सानाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'खौ बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लागोनखौ फोरमायो अरां दखर एबसुनि आफादगिरि सोमाव दैमारिया। मख'नो गोनांदि बे जोलुर बादायलायनायाव गासै मोनदाइन गोख्रों जोलुर हानजाया बाहागो लागोन आरो ओनसोलनि रायजो राजाफोरखौ हेफाजाब होनो खावलायहरो अरां दखर दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि सोमाव दैमारिया। 14 सेप्तेम्बरनिफ्राय 22 सेप्तेम्बरसिम अरां दखर दुलाराय बर' फरायसा आफादा ब्रैथि बड'लेण्ड मुंख्लं ट्रफी फुटबल टुर्नामेन्टखौ खालामनो थाखाय थांगासिनो दङ। दा बेवहाय बेनि माखासे खामानिफ्रा सोलिगासिनो दङ। फ्राय बे खामानिया दिनै जोबनायनि लामायाव। 14 सेप्तेम्बर खालि बेखेवनाय हाबाफारिया जागोन। दा बैखालि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि बिथाङाबो जोंजों लोगोसे बे हाबाफारियाव बाहागो लागोन। दा जोङो बै टुर्नामेन्टआव गासै दाइनथा टीमखौ जों इनभाइटेसन खालामदों। बिथांमोना बै 14 सेप्तेम्बर खालि बाहागो लागोन आरो जोंनि माखासे फैबाय थानाय माने जिथु फिक्सार बायदि बिथांमोना बाहागो लागोन। दा बेवखायनो आं अरां दखर दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय फुटबलखौ मोजां मोनग्रा गासै रायजो राजा नोंथांमोनखौ फैबाय थानाय 14 सेप्तेम्बर खालि बेवहाय बाहागो लानानै जोंनि हाबाफारिखौ जाफुंसार होगोन आं होननानै मिजिंथियो। आरो बेयाव आं नोंथांमोननो फोरमायनो नागिरदों जे जोङो बे टुर्नामेन्टखौ जों दिनैनिफ्राय ब्रैथि खेब खालामबाय। दा बेवहाय जोंनि गुबै मोनसे उद्देश्यआ जाहैबाय जे जोंनि बै इयुन जेनेरेसनफोरनो मोनसे प्लेटफर्म होनाय आरो बेवहाय जोंनि ओनसोलनिफ्रायबो मोजां रोखोमनि गेलेग्राफोरखौ जोङो मोननो हायो। बेनि थाखाय जों नाजाबाय थानाय जादों। लोगोसे जोङो बे ओनसोलाव थानाय गासै हारि माहारिनि गेजेराव जों माबोरै खौसेयै जों गोरोबलायनानै ओनसोलनि डेभेलपमेन्टनि थाखाय खामानि मावनो हायो बेखौ नोजोर बोनानै जोङो बे हाबाफारिखौ खालामनाय जादों। दा बेवखायनो आं गुरैयै बयखौबो खावलायगोन जे बे हाबाफारिखौ मावफुंनायाव जों बयबो हेफाजाब आरो मददखौ मोनगोन होनना जोङो खावलायो आरो लोगोसे बिथांमोनखौ जोङो फैनो थाखाय बाहागो लाफैनो थाखाय आं खावलायो। 14 सेप्तेम्बर खालि जिहेतु बेखेवनाय हाबाफारि जागोन, बे हाबाफारिया 12:30 रिंगानिफ्राय जागोन। गिबियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिला बिरहोनाय बे हाबाफारिया थागोन। बेनि उनाव मुंख्लंफोरखौ गोसोखांनानै बिबार बावनाय बे मोनसे हाबाफारि थागोन आरो बेनि उनावहा जोंहा बड'फानिसिम बिबार बावनाय बे थागोन आरो बेनि उनावहा जोंहा रिसेपसन कमिटिनिफ्राय वेलकाम एड्रेस बे हाबाफारिया थागोन आरो फुटबल इनागुरेसन खालामनाय बे हाबाफारिया थागोन। बेखिनि हाबाफारिखौ लानानै जोङो खालामनाय जादों। लोगोसे बे हाबाफारिनि गेजेरावनो जोङो हारिमु दिन्थिफुंनाय माखासे हाबाफारियाबो सोलिगोन। ब्रैथि बड'लेण्ड मुंख्लं जोलुर बादायलायनाय बे हाबाफारिखौ लानानै गुबै जाहोनानो जाहैबाय जे मुंख्लंफोरनि मुंखौ जोङो गोजोरै लाखिनो थाखाय आरो बेखौ जोंनि इयुन जेनेरेसना बेखौ लांबाय थानांगौनि थाखाय आरो बेखौ सानफ्रोमबो जों गोसोखांबाय थानांगोन आरो बिथांमोननि बलिदानखौ जोङो स्वीकृति होनांगोन। दा बेखौ लानानै जोङो बे हाबाफारिखौ बोसोरफ्रोमबो खालामबाय थानाय जादों। अरां ओनसोलनि एबसुनि नाजानायाव उदालगुरि सानजा पार्टआव जा बड'लेण्ड मुंख्लंफोरनि मुङै जा जोलुर बादायनाय खेल होदो, बे बादायनाय हाबाफारिया बेहाय साखाफारा जागासिनो दङ। फैगोन 14 सेप्तेम्बर दान अक्ट'खालि जागायसिनगोन। बेहाय बे खेलखौ बेखेवगिरि हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' सारा फैगोन
आरो बेखायनो बे ओनसोलनि गासै रायजो राजाफोरखौनो लैहोर लैहोर फैनानै जाहाथे बे जोलुर बादायनाय खेलखौ मदद होफैगोन बेखौ जोङो बानजाय आफादनि जानानै खावलायहरनाय थाबाय। गिबि साननि हाबाफारियाव जाहैदों जों बेखेवनायनि आगोल जोंहा बेहाय ओनसोलनि थानाय बिभिन्न जाति कमिउनिटिनि जों बेयाव कालचार दिन्थिफुंनाय हाबाफारि लादों आरो बिनि उनावहा जोङो बेखेवगिरि हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथाङा थागोन आरो बे जोलुर बादायनाय सामलाय आफादनि आफादगिरि मानगोनां बिटिआरनि EM डक्टर निलुत स्वर्गियारि बिथाङा बराय बिबुंथि होगोन आरो गोबां ओनसोलनि जोंहा आलासि गेदेमा फैगोन बेखायनो आं बे ओनसोलनि गासै रायजो राजाफोरखौनो बै दिन सानखालि लैहोर लैहोर बाहागो लानो थाखाय बानजाय आफादनि मावफुं आफादगिरि जानानै खावलायहरनाय थाबाय। गथ' गैजायै जरा हौवा हिन्जावसाफोरनो हमिय'पेथिक फाहामथायनि गेजेरजों गथ' जोनोम मोनहोदों डक्टर भुबनेश्वर बर्मनआ। नोंगौ बेरगावनि हमिय'पेथिक डक्टर भुबनेश्वर बर्मननि बाख्नायजाथाव हाबाफारि गोदान जोलैनि गथ' गैजायै जरा हौवा हिन्जावसाफोरनो हमिय'पेथिक फाहामथायनि गेजेरजों गोबां सुबुंफोरखौ गथ' जोनोम मोनहोदों डक्टर भुबनेश्वर बर्मनआ। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बेरगावनि डक्टर भुबनेश्वर बर्मनआ थांनाय 2006 मायथाइनिफ्रायनो सावस्रिनि बिथिङाव हमिय'पेथिक आदबजों गोबां सिबिथाय होबोनानै गोदान जोलैनि गथ' गैजायै जरा